मोनफैनायाथ' मोनफैबाय र'। नाथाय आंथ' थाइजौगुरिखौ मिन्थियानोना। एसे थांबावनांगौ बायदि मोनदों आङो। र' दायो लामायाव सोंनोसै सोरनावबा। दहायबो सानैसोनाव सोंबाय खिन्थानो रोङासै माथो। जोंदाव जेरैखि जाबाबो नोंनि न'आव थांथारगोन आङो। नों आंखौ गारना फैदोंथ' र' थांगोन आं नोंनि न'सिम। नोंनि थाखायनो आं आंनि न'खर आंनि फेमिलिखौ गारना फैलायदों। नाथाय नों बेबायदि जादों जोंदाव। आं बिदि जानो होआथ' नोंनि न'आव थांथारगोन आङो। नाथाय बिनि सिगां आं न'आव फन खालामनो सानदोंमोन। आरोथ' जोंदाव नोंनि न'खौ नागिरना मोनबाना फैखाथारा आङो। लाखिबा लाखिबाय लाखियाबाबो बेयावनो थागोन आं नोंजोंनो। ओरैनोबाबो नोंसिनि न'आव थांनो बुंबाय थाखायोमोन माथो आङो। फनाबो रिसार्जआनो जोबना होबायमोन ना। ओमफ्राय दहाय एसे साबसिननायसै आङो। बेजोंनो फन खालामग्रोनोसै आङो र'। नाथाय आं सोरनाव फन खालामनो? जोंथ' न'नि मानसिफ्राबो आंखौ रागा जोंनानैसो दंजोबो ना। आंजों सोर रायलायगोन? आंजों जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय, आं फैनो नाङामोन। अब्लाबो आं सोरनावबाथ' खालामनांगोन ना। गोबावबो जाबाय गोबावमानियानो। न'आव सोरनाव फन खालामनो आं? सोरनाव खालामनो? र' आं जोंहा बाबुनावनो फन खालामसै। औ बाबु जायख्लं आंखौ रागा जोंखानाय नङा बियो। ना मेहेर आगैनाव खालामनो? मा सानदोंमोन नोंलाय हो? दासो फैफिननो सानदों? न'आव फैबाथाय खेबसेनो देथारखागोन आं नोंखौ, देथारगोन। मेहेर आगै? गोदो स्टेसनाव लाखियाखैमोन आं नोंखौ? लाखिदोंना लाखियाखैमोन? मा बुंना थाङामोनलाय नों? मा बुंना थाङा? नङा मेहेर, माने आं... दासो फस्थायदों, दासो जोंखौ नांगौ जादों, दासो मेहेर। लाजिनांगौलै आब'। बेनिफ्रायथ' जेरावनिफ्राय फैदों बेयावनो उल्था गिदिंना थांफिन। बेहायथ' जेबो जायगा गैखाया। नाथाय... ओइ आब', नोंनि थाखाय आं बेसेबां दुखु मोनदों मिथिगौ? नोंनि थाखाय मिलिसाया बेसे खस्थ' मोनदों? बेफोरनि दाया दङथ' नोंना, सुख'नांगोन गासैबो। मेहेर! जानाय नङा। मेहेर आगैया बिराद रागाखोरा, आं बेनो फन खालामालै। ओरैनोबा बे आंखौ बुंबाय थाखादोंमोन, दाथां आब' दाथां, आंसो थांदों। आं फन हरनो हानाय नङा बेनो, बाब्रे आंखौ जावहरखागोन बियो। ना आं आइनो फन हरखानोसै डाइरेक्टनो, जि जायो जागोन दे। खबरदार इलिसा। हो आयै? दासो न'खौ गोसोखांदों नोङो? गोदो बहा थैना थाहैयामोन हा? बहा थैना थाहैया? जोंनि गन्थं मोखां गासैबो हाना लांजोबनानै लाजियोसै नोङो? आरो दा जोंनाव फैफिननो सानदों? नोंहा न'आव जेबो जायगा गैला, मोनथिदों? नाथाय आयै... फैल' बेथि फैल', खेबसेनो नोंखौ गन्द्राय लाना होसोनो हायाबा नोंनि नोमा नङा आङो। ओरे सोर सेंग्रामोन बियो? सेंग्राखौबो दामगोन, नोंखौबो दामगोन आङो। आयु... नोंहाथ' दायानो दाय जालांगासिनो। बेखायनो दा आंनि फिसाजो नंला नोङो, थैबाय। आंहा रावबो फिसाजो गैला, मोनथिदों? आंहा रावबो फिसाजो गैला। आयै बिदि दाबुं। खबरदार, आंखौ आइ दाबुं नोङो, आइ दालिं। दा उन्दैयावनो नोंखौ गाथारना बुथारखानांगौमोन आं, होमबासो बिदि दिन नुनाय नङामोन जोङो, लासिंसिंनो। ओंखारलांफिन। आरोथ' फै, सोर सेंग्रा बियो? मोखां दुलु दाला होजोबनो आङो, लाना खारदोंमोनथ' बियो। दा मा फिनो हायासै नोंखौ? सिनायाखै? बेथिनो माखौ सिनायाखै? आयै... थोस, आइनोबो फन खालामजानाय नङालै। ओमफ्रायथ' बाखिफ्राबो आंखौ जि रागा जोंगोनदां ना? आं सोरनावथो फन खालामबावनो दे? रायजानांगौबा एसे रायजानोसै दे, नाथाय आं बाबुनाव फन खालामग्रोनोसै र'। आयु, नोंनि थाखाय बेफोरबायदि दिन नुनांबाय आङो जोंदाव। थगायसुला, नोंबो गवा, नोंसिनाव थांथारगोन आङो। फैसायाथ' बांद्राय गैयाबो, जोबनोनो थांबाय फैसाया। आरोबा थोगोना थोआथाय, थोसाबगोनदां न'सिम सहैनो। टट' रिक्साफोर लांबाय बायनांगौबा। थांसैलां, जेरैखि जायाबाबो। फुंनिफ्रायनो जेबो जायाखै, ओंखामबो एसे जाला लाग्रोनि र'। ओमफ्राय आङो जोंहा आजानो फन हरसैदां, आजानोनो हरमारनोसै। आयु, बिहामजोआलाय माला सिरि मोनबावनांगौ जाखो दे? दहाय आं थाब सिरि मोनथों साननानै दैबो दासोमना होबाय, एसे थावबो फुना होबायमोन। गैया माथो दाबो। आंहालाय रायलायनो लुगैथारबाय आंनि बिहामजोजों। मोनथिगौ बिहामजो, नों बेफोरबायदिसो फैनांगौ जाबाय। नङाबाथ' गोगोम लाबोनोसो सानदोंमोन आं आंनि आबानि बिहामजोखौ। दा आरो नोंस्राबो न'खराव हरासो जाबायबा,
गुबुननोलाय मानो हरनो आंनि फिसालाया मा मोजां नङा नामा? आंनि आबायाबोथ' बेसे अनगोन नोंखौ, बेसे खुसि लाखिगोन, बिमाखौनो बेसे अनो। दे दाबो जेबो नंला, नोंखौ लाबोबायथ', एबार गासैबो थिग जागोन। ओमफ्रायोथ' देनां जुलि जाखांबानो नोंनि आइयाबो गनायगोन दे नोंसोरनि जुलिखौ। एसे साननो नांगौमोन नोंस्रा न'खराबो जामाइजोआबो। माने सानै मोजां मोनलायनायखौलाय मानो आरो बेफोरबायदि गोजान खालामनो साननांगौ जाखो? अयनायहाय गथ'फोरनि मोजां मोनलायनायखौ सिफायनो सानो। आंनि बिहामजो जाखासिगोनबालाय दालाय जेबो टेनसन गैला दे। नोंसिनि मोजां मोनलायनायाल' जाफुंथारथोंसै बिहामजो। आं जेब्लायबो नोंसोरजोंनो दङ। आयौ हा माथो दाबो सिरि मोनला। आयै हो आबा लक्ष्मण? माबालै आयै, हाबानि जगारखौ दिनैनो एकदम खालामखाजोब्बाय आङो। दे आबा जाबाय दे। ओमफ्राय सोर सोरखौ लेंहरगोन? माने जोंहाबोथ' एसे लेंहरनांगौमोन। आयै बांद्राय लेंहरथ'ला, माने एकदम डाइरेक्टसो आरोना। एथ' हाखु दाखु खालामनायनि खोथा, हाथासुनिखौनो खालामसैलै आयै। ओरैनो आयं आनैमोनखौ लेंहरसै एसे, लोगोफोरखौथ' लेंहरखाबायानो आङो। दे आबा होमबालाय जाबायानो। औ आयै, आरो मेथराथ' आंनि लोगो सासेयानो जागोन, आं सासे फंबायखौ खिन्थादोंमोन ना। बे आबा नोङो जोंनाव लाबोबाय थानो नागिरनाया दा, बुंबाय थायोमोन जे जायखौ। औलै आयै बेनो, खिन्थाहरखाबाय आं मेहेर फंबायखौ, फैसिगोन बियो। बेनो मेथर जाथोंसै दे। दे हाखु दाखुनि खोथाथ' आबा। दे मोजाङानो जाबाय नों सानखाबायबा। ओमफ्राय बिहामजोआसो हनै दाबो सिरि मोनला। टेनसन लानाङा आयै, सिरि मोनगोन बियो। आरोथ' जोंनि सिमाङा मोगथाङाव महर मोनसिगोन ना। सना थुनथुलि थाबैनो नों आरो आं जिउ मोनसे जासिगोन ना। सोर बुंदों थार गोसोजों मोजां मोननाया जाफुङा होननानै? माब्लाबा समाव जाफुङोबोलै। सना नुबायना, आं नोंखौ थार गोसोयै हास्थायोमोन ना। दिनै जोंनि सिमाङानो मोगथां महर मोनसिगोन। बे सान आदुवानिफ्राय नोंखौ गोजान खालामनानै लाबोखाबाय आङो। गोबाव नोंखौ आंनिफ्राय गोजान खालामनो सानदोंमोनथ', गाबथों साला। आबा सना, ओमफ्राय माबा दख'ना माबा माबि नांजोबगौमोन ना। दा आरो हाथायावबो थांस्लाबनो नै, बोरै जाबावगोन? एकदम हाखु दाखु जाथारबाय। बेफोरखौनो टेनसन लालायबाय आयै। आं गासिबो जगार खालामबाय होनबायना, दख'नाखौबो। दे आबा होमबा। आयौ आबा सना, ओमफ्राय बिसिनि न'खरना फैबासो? बिदिबाथ' खोथायानो बोरैबा जागोनहाय आबा। जाया बेबायदि आयै। नोंनियाव खालि आंनिल' मोन्थाय दंसै थुनथुलि। बेखायनो रावबो आंखौ नोंनिफ्राय जुदा खालामनो हाया। जाय जिनिसखौ लोखिया फसायबाय, माने फसायबाय आंनि। आयै, नों दसे थाथ', एसे खामानि दंबावो आंना हाबानि। जागोन दे आबा। आरो दा नोंहामजोआ हुसआव फैबा रायलायबानो जाबाय। बे नाथाय एसे उल्थां फाल्थां बुंनो हागौ, अब्लाबो नों खोमा होआबानो जाबाय दे आयै। जागोन दे आबा, आंबो मिन्थिगौ, बोरैबा गिनाय मोनसिगोन ना बिबो। बेखायनोथ'। अना खाना आद्रि आद्रि बिहुसा गुलायनायनो। आंनि सना, जोंनि हाबानिनो जगार खालामगासिनो आङो। एसे उनावथ' नों आंनि बिसि, आं नोंनि फिसाय जानो बावलाना। औ बिहामजो, बावलाथ' आरो र'। हाबाब गसाइ मा जायोहाय। आंनि फिसाला आरो बिहामजोनि जुलियाल' मोजां मोजां जाथोंसै। बेयावनो आंनिबो खुसि, नोंसोर गथ'फोरनिबो खुसिसै। नै आबा जायथं। आयै। गामियाव थाङो आङो, मिटिं दङ। आरोथ' नोमादैयाथ' थांनो सोलाबानो, आं थांनोसै। जागोन दे आयै, थांबानो जाबाय। थांबानो जाबाय नङा गथ', मबाइलजोंल' दाथाखा खिन्थु। जालायबायलै बिना, थै। माथो खालामनांगौ जाखो दे, आङो मबाइल सेरालै एसेबांनो। औ, न'नि खामानिखौ एसे माव, आरो बे अमाया आदार हैना दोनबा दोनखा गथ'। जागोन दे आयै, जागोन। नों थांदोल' ना, माथो जाखो ओमफ्राय? बिमाया बुंखायाबा जाया नङाना, गोसोखांहोखायाबा। दा फन सेरबाय थानानै बावलायगोन ना नोङो, फनाव थाबाय थानानै। आयै, टेनसन लानाङा दे, नोंनि अमानो आदार हैगोन आं दायो। जेरावबो दा ओंखारलांखा, न'आवनो था। औब्रा, थागोन ना न'आवनो। ओंख्रिखौ संखांखाबाय आङो, दा ओमफ्रायो जादो खुरनानै। ओमफ्राय बेसे गोबाव जाबोगोन नों आयै? मिन्थिया आबा, मिटिं जोबनायजोंसो खोथा दा थाबबो सफैनो हागौ, नङाबा लेटबो जानो हानाय। आरो जों नोमादैजों थांफाबावनांगौमोन, नोमबाजै मोननाव, थुनथुलि मोननाव। आंबो थांफागोनलै आयै, होमबा बाजै मोननाव। थाङा, ओरैनो नोमबाजैया आथिं बायनानै बेखौसो नायनो थांगोन जोङो, दा हामबाय होनदों। बेखौसो नायनो थांगोन दा, ओरैनो थांफाबाय थायो नामा बिमाजों जेरावबो। बेदर मोनजागौमोन ना। आच्छा, बेदरखौहा नों न'आव जाया, मैयासो जाथारदों माथो। होमबाबो ब्रा आयै, बाजै मोननाव एकदम फ्रियाव मोनजागोन ना।
फ्रिनि बेदर जाग्रा जेरावबो आलासि जानो थांग्रा थाङा न'आव थानांगौ नोंहा दे थांदो ओमफ्राय लेट जाबाय बे नोंना जाखासिगोनथ' आरो आयु फैसा बेखौनो बावबोलायबायना नै आंहा फाग्लिसो जागोनहाय माबा बहनखानानै दोनबाय आङो फैसा होलांदोब्रा आयै मेथाइ जानो लाजियाबो मैयासो आं होदोंमोन नोंनो 100 थाखा मा जाखो बेनो दंखायो बे नोंनाव आं होलांथ'वा दे होमबा दादिनाव बिहैगोन आंहा बिलाय ओरैनो बिबथेनाव बियो लानानैबा मा खालामो फैसाफोरखौ मेथाइ जायोना आयै मेथाइ बे नोंना अर्डार खालामनायानोसै आंथ' जानोनो सुखुथारला माबा बिदिखौ थाथ' समानै जाबायानो औ दे बाय मा आरो आइयाबो मा टेनसन लाखायो बाहेरायाव थांबा औ हेलौ माबालै आइया मिटिंआव थांदोंना बेखायनो आइजों दसे रायलायदोंमोन आं दानो फैथ'वा बियो दायोसो फैगोन ओंखामा जाथ'वाखैलै आइया संना गालांबाय माला अ दे आं गाबोन थांनो हायोबा थांगोन दे फैबानो जाबाय बे जों लोगो हमग्रायाव ना दाथ' ओरैनोसो दंलै आङो मादै मोनाथ' बिजि थायोना बिन्दास हारसिं ओमफ्राय नोंलाय दङलै आंबो नै ओरैनो अके मा ओंख्रिमोनलाय ओंख्रियाथ' मामोनथाय जानानै बावगारबायलै आङो थुद गाव ओंख्रि जानायखौनो बावो नामा बिदिनो आंना ओमफ्राय आदामोनालाय मा खालामदों आदा मोना दङलै आदा सानाथ' ओजों बाजैमोनाव थांनो ओंखारदोंमोन आं दहायो अ ओमफ्रायथ' आदा मेहेरा लोगो फैदोंना बेना न'आवनो दंमोनलै ए बाखि आदै मादै मा खालामदोंथाय आबैमोनजों दंमोनदां दहायो दे होमबालाय आं लाखिथ'नोसै दे एसे खामानि दङमोन हाब दानो दोनो नामा दायो दोन्दोब्रा दसे थाबावदो आया र' फन फैदों दे सोरनि फनथाय नाम्बार गोदानजोंसो हरदों अ सोर बेबा हमदो जानोबा दहायनिफ्रायनो हरगासिनो र'लाय हमनि आङो आदसा नोंथांमोना न'आव थाङोबा थांथ'नो हासिगोन जेबो टेनसन लानांगौनि खोथा गैया मेडामा थाबैनो मोनगोन नाथाय माब्ला सार बेफोरबायदि आखायाव आखाइ जिरायनानै थानो हायाना जोंबो औ आरो आब'खौ लांनायाथ' जिबायदि मानसि बियो जेरावखि थाखुमाया मानो जेरावखि लाङा मेडामखौ बारग'नाय नङा बेनिफ्रायथ' गासैयावबो जों खबरि लगायना होजोबखाबाय थाबैनो बे बबेयाव दं बेखौबो मोनथिगोन जोंनो जोंनि थुनथुलिखौ थाबैनो नांगौ जेसेबां थाब मोनो एसेनो जोंनि थाखाय मोजां नङाबा बै गाज्रि मानसिजों जेबो बिसास गैयाना नोंथां बांद्राय टेनसन लानो नाङा मानोना जोंनि मेडामाबो एसेबां खोमजोर नङा बिसोर लांनो हादोंबाबो मेडामा जेन थेन उल्था बिसोरखौसो हमफिनखागोन मानोना थुनथुलि मेडामा जोबोद स्ट्रं नाथाय बिदि साननानै मा जानो दिनै नोंथांमोना मा नागिरनो हाया नामा नोंसोरो थुनथुलियाबा माबोरै दं बेबा बहा लांदों बेबा बिदि स्ट्रं होननानै जायाना जोंहा गिनाय मोनो जागोन जोंनि टिमखौ लगायजोबखाबाय जों नागिरगासिनोखा बेबायदि नङा जे जों नागिराखै नागिरनानै दिहुनगोन ओइ गुमै आब'नि टिम मोनाथ' नागिरगोन नागिरनायालाय नाथाय अब्लाबो थेख्ला सोरबाफोर नुफ्लांबायनोबो हागौ एसे सोंनो हागोन ना जोंबो देनां गाखोनाय थुनथुलिनि फट'खौ देखायनानै सोंगोन जों बहाबाथ' सोरबा नङा सोरबाथ' नुनो हागौ ना आरो बै मानसिखौबो नुफ्लांबायनो हागौ माने आंनाव फट' दंखायोमोन नालाय औ गुमै ओमफ्रायथ' बे मानसिया अबेबा खाथिनिनो होनना बुङोमोन ना दालायथो होमबाथ' गामि एसे सोंनायबा माने एसे सिनायमोननि गामिबाबो सोंजागोनदां ने अबेबा मोनसे गामिनिथ' जागोन ना बियो जोंनि बांद्राय गोजाननिबो नंखाया बियो नङाबा फैबाय थानो हायामोन ना औ जागोन बेबायदिनो बेखायनो जोंबो एसे ट्राइ नायनि र' बिदि जिरायनानै थानो हायाना जोङो बेबा मा जायो मा मायो दसेनो होदो होमबालाय गुमै थाबनो साला सैमा गुन्दा ओइ साला लक्ष्मण नों थुनथुलिखौ लांदोंबालाय मा जादों नोंनिफ्राय लाबोफिनगोन आं जेरैखि जायाबाबो बिदिबा नों आंनि थुनथुलिखौ गाज्रि नोजोर होखाबायानो थाखानायसो बेखायनोथ' दिनै बेबायदि गावनि प्लेनिंखौ साक्सेस खालामदों बेखायनोसो थांदाव फैदाव बेफोरबायदि बायदिसिना ट्राइ खालामबाय थाखादोंमोन ना सिगांनिफ्रायनो औ गुमै थ'नाय बै गामिथिंजाय थांग्रोनोसै जोंनि एसे खाथिथिंजाय मोनसे गामि दंबावो ना जोंथ' बिथिं बारा थांनाय जाया अब्लाबो औ थेख्ला दे जिराय गुमै हाजारखि नाजा बियो नाथाय बे आंनि गुमै जानो हायालै ओमफ्राय थेख्ला बियो मा ओमफ्राय थुनथुलिखौ हाबा खालामगोन मोजां मोनो होनना बुंथारदों औब्रा गुमै नोंबोखौ आं हाबा खालामहैगोन नोंसोर मा खालामो खालाम नों गुमैखौथ' लेंहरनो गोसो लेंहर जालायबावोब्रा ओमफ्रायथ' आं बुंखादोंमोन दम दंबा नों मानो आब'खौ बेफोरबायदि बिहुस खालामनानैसो लांनो नागिरलायदों ओमफ्राय बुंबावोब्रा लासै गासिबो थिग जागोन जालायबावो देनां हाबा जाखांबा आशिर्बाद लानो फैगोन जालायो सैमा साला आंसो हाबा खालामगोन थुनथुलिखौ बिनि साननाय सिमाङैनो थाथों आंनि सिमाङासो मोगथां महर मोनगोन बै सोमलिगुरिथिंजाय थांगोनसै ने थेख्ला गुमै बिथिंजाय सोरबा नङा सोरबा नुखागोन बे फाफि सैमाखौ
आबासानाबो मैया मोनायावनो थांब्रबबाय खिन्थास्लाबासैबो आं एसे फन हरबाय दायो बिहामजो मोननावबो थांनांगौ होननानै गैया हमासै ओमफ्रायथ' बैसागुनिहाय मोननाव थांनांगौमोनहाय आंहाबो दा आरो बेबो जाया बिहामजो मोननावबो थांनांगौ न'आवबो खामानियानो जोबनो थाङा ओरैबायदि सोलाबानो माने न'नि खामानिजोंनो फ्रिखौनो मोनाना खायसे खायसे साननोसो हागौ मानसिबो गैखाया बारा बेसेथो खामानि थानो ओरैनो थानाय बायदि नुहुरोहाय नाथाय बिदि नङाना मानसि खमबाबो न'नि खामानियानो जोबदों गैया जोंहाथ' रावबो मावग्राबो गैयाना गोदो हाथरखि बिहामजो थानायमोनब्लासोमोन बेसेदि समायना रमायना जायोमोन न'आ गासैखौबो बिहामजानो नायजोबनो हमोमोन ना संनाय खावनाय खामानि दामानि आंहा आरो एसे एनैल'सो मावनांगौमोन दा आरो गैया माथो बुंबावनो संसार होनबाथाय बिदिनोसै आरो सोरांखौबो हाथायाव थिनहरदोंमोनहां दिनै आरो रबिबार ना मा लाबोयो मायो आं थांफानो बुंबाय गैया जायासैना आंहाबो ओइ आयै मा जाखो आबा मा जाखो ए बेहायसो दङ ओमफ्राय आंहा बेखौ नागिरगासिनोमोन मानो आफा सना माबालै आयाथ' थांबायना न'आव आयै दहाय थांफाबाय नोमफाजों हाथायाव थांनायाव दा ओरै न'आव ओंखारलांसिगोन बिहा सासे नोमफाया आरो हाथायाव थांसिगोन बिहामजो मोनाव थांनांगौ दिनै जोंहा बेखायनो एसे माबा माबि जगारफोर लायदों आरो अ दे आयै ओमफ्राय ना खोनासंलाय आंना हाबा जाहैनो दे आयै हिनजाव गोदान नायनो आं बाजै गोदान आयु हासोनि हिनजाव गोदान जाखोसै बहा हाबा जाहैनो सोरनि बाजै गोदान जालायखो आयै माबालै सासे आदा जायो आरोना बिनिनो बाजै लाबोदोंनो बिखौ नायनो आङो बुंखादों आं आबा हले एकदम फाल्थु नङा दै फाल्थु नङा नों आरो माबा फ्रेंकथ' खालामलायासै जोंखौ होद आयै नङालै आंनि आबा सना हा नोंहा एसे फाल्थु हुदा दङ ना दाख्लै जोंखौ थगायनाया बेफोरबायदिनो आरो बाजै गोदान होननानै सोरखौबासो नायाथ' हजुरि मम नङालै सासे आदा जामारो आरोना बिनिनो बाजै गोदान लाबोदोंनो हाबायानो दिनैनो होनदों खोमा मा जायगायावसै बबेयाव बेसे गोजानाव बांद्राय गोजानावबोबा थांहोनो बायोहाय आं आबा आंबो थांफेराखै आयै फार्स्ट टाइम ना बिसिनाव माने बे आंखौ ससे लांफैगोन ओमफ्राय आं थांसै बिसिनि गामियाबो बांद्राय गोजान नङा खोमादांलै अ दे होमबालाय आबा थांबानो जाबाय ओमफ्राय मा गिफ्ट लांफागोन फैसाफ्रा दङ ना औ दङ आयै दङ फैसा एसे दंखायो बेजों लांसैब्रा माने आंबो थांफागौमोन थांनाया नोंसिनाव बाजै थुनथुलि मोननाव नाथाय दा बे आदा सासेनाव थांग्रोनांसिगोन आं बाजै थुनथुलि मोननावथ' थांबायानो थाखायोना समनो बेखायनो जेबो नंला आयै नोंसोर थांग्रोदो दै दे जागोन दे आबा नोंनालाय थांब्रब फैब्रब खालामबानो हायो नाथाय जोंहाथ' थांथारनांगोनहाय औ दे आयै आदा साना थांबाय ओमफ्रायो नों दा सानखौथ' मा बुंबावनो बोजों ओंखारलांखो मैया हरावनो ओंखारलांदों दा फन हरो हमा बबाव थाङो आयै बेलाय बाजै मोननाव थांखागोन माबा इमारजेन्सि जादों खोमादां आं दायो फन हरगोन दे दे बाबा होमबालाय दे होमबालाय थाब ओंखारलांदो सोरांबोरां थांखायाबा औ आयै मालायसो बयबो दख'ना गोदान बायजोब्बाय बैसागुनि ओमफ्राय आंहा माखौ गानबावनांगौ जाखोलै आयु जोंहाल' मोनखायालै आब'जों आंजों ओमफ्रायथ' उरायना नों बहा बेरा थांनो सानदोंमोन फेलेंसो जासिगोनदां बोरै जाबावनांगौ दे मालाय फास्रा गोदान लायजोब्बाय देलायग्रा बायदिसिना दख'नानि स्टेटास नायनोनो हाला आङो ओइ उरायना आया गथ'आ फैदों ओंखाम जाखानोसै बेनिफ्रायथ' आदाया साम' लाबोदों बेखौ सायनो होदों सानैजों दसे थाना सायनोसै फैदो दा मोनायाव संसै आङो सायनो बादोंलां आब' आंबा आरो दुखु मोनसिनानै दङ नोंहा साम'सो सायनो लिंफैलायबाय होमबा साम'खौ नों जायाखै गथ'आ माखौबा फैदो आं सायगोन नांगौबा नों दान नोंनो हाजोबखायो माथो आब' ओमफ्राय मिथिगौ ना आब' मिथिगौ आंनि लोगोफ्राबो जि गोदान दख'ना फास्रा ओमफ्राय बायदिसिना देलायग्रा गासैबो गोदान बायना स्टेटास दोनजोब्बायलै औ माथो जाखो मालाय बिस्रा बायनो हायो नालाय बायबाय जोंहाथ' नों मिथिखाया होमबा आइया लोमजाना बेयावनो खावसे थांजोब्बाय आदानावबो बांद्राय बिदि गैखायादां जों बोरै मोनबावगोन मामा जोंहा बैसागुखौ दख'ना बोरायजोंनो रंजानांसिगोन आरो हेद जाम्बि दख'ना गोजामानो जा गोदानानो जा रंजानायालाय माथो नांलायगौ गोदान गोजामनो रंजाबानो जानायानो आरो मिथिगौ ना आगै मानसिनि लुबैनाया जोबनो थाङाथ' बेखौ नांगौ बैखौ नांगौ बिदि जाबाय थायो गोसोफोरा नाथाय गोसोखौ हमथानोबो सोलोंनांगौ ना नाथाय मालायफोरखौ नुबा लुबैयोना आंबो मालाय बिस्राबा गोदान आंहा गैयाना लाजिनोबो ओंखारो आङो
나खौ लाजिनांगौ दे जा दङना बेहायनो गोजोननाय लानांगौथ' नांगौनि बारा लुगैबा बेफोरलाय मोजां बाथ्रा नंखायाना मानसिनि लुबैनाया जोबखाया थेवबो ना आब' जेबो नङा गांसे आंनावबो दङ गानथारि दख'नानो बेखौ होथ'गोन आङो दै है आब' दिनैलाय मा आरो खर'फ्रा उन्दुनो ओंखारखायाखैलै ओइ साया मा दंब्रा जाग्रायालाय मैया उन्दुनायानो उन्दुनाय माला माला सोरांखो पात्ताखौनो मोनलायासै आं आबे र'खुराम मा न'फोरखौनो जुदा नुलायखोब्रा आङो दिनै आजां गाजांनो जेनेबा आं बेलेग न'आवसो दंलै ना सिमांनिफ्रायनो दाबो सिरि मोनाखैब्रा आङो होथुनसोलै ओइ साजों मा दं होनदोंलै आङो माथो दिनै माथोबो हरला आइलै आबे बेथ' मालायनि न' बायदि नङालै मालायनि न'आनो माथो बियो नाथाय आं थुनसुलिया बेयाव बोरै फैखो दे सोरनि न' बेलाय सोरनि बेडरुम न' बेथ' जोंनि न' नङा आंनि रुमथ' नङा नाथाय आं बेयाव बोरै फैखो ओमफ्राय आं हारसिंथ' बेयाव फैयाखैलै आरो हारसिंबो सफैनाय नङाथ' बेयाव बिदिबा मा जादोंलै What happened? ए बिहामजो नों सिरि मोनबाय बेसेबा नेना दंमोन आं बिहामजो ओइ बुरै अबेनि बिहामजो सोरनि बिहामजो माबायदि बिहामजो मानि बिहामजो बोरै बिहामजो मानि थाखाय बिहामजो सोरखौ बिहामजो होनदों नोंलाय आयौ हामानो बिदि रागासै बिहामजो ओइ I'm not your बिहामजो अके नोंनि नोंसालाखौ सिनायनानै थाङा आंखौ बिहामजो होनो फैदों आं गुबुननिसो बिहामजो नोंनि नङा निफ्रायथ' आं सिख्लासो रावनिबो बिहामजो जायाखै आं दाबो नाथाय